दिनैनि बे 31 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बयनिख्रुइबो देरसिन गोहोगोरासिन मोनसे जि गणतान्त्रिक मुभमेन्ट जेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय जि बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डनि सागनगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम सागनगिरियाव दङमोन आरो बिनिनो दिनैसिम 5 बोसोर बारलांबाय आरो बे 5 बोसोराव जोंनि जि बिटिआर एकर्ड जि एग्रिमेन्ट आसाम सरकार भारत सरकार आरो सागनगिरिफोरनि बर' हारिनि सोमावसारगिरिफोरनि जि सागनजों जानाय जि बिटिआर एकर्ड बे दासिमबो मोगथां महर मोनाखै आरो बेखौ मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे डेम'क्रेटिक मुभमेन्ट गणतान्त्रिक सोमावसारनाय प्राइम मिनिस्टार अफ इन्डियानो जोंनि डिमान्डखौ गोसोखांफिन होनानै 10,000निबो बांसिन लाइजाम हरनाय बे हाबाफारिनि मोनसे हाबाफारि जोङो सोमावसारनायाव गोबां बिथिंजों जायो आरो दिनैनि बे सानस्निनि गेजेराव जे दुलाराय बर' फरायसा आफादा 10,000निबो बांसिन प्राइम मिनिस्टारनो पस्टकार्डजों लाइजाम हरनायनि मोनसे सोमावसारनाय बे मोनसे जोबोद गोहोगोरा गोहोम गोनां मोनसे सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि खुद्रिनाय जोंनि लुबैनाय जि जोंनि बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसना दासिमबो जायाखै बियो दिन्थिनाय जागोन बे रोखा जागोन आरो बिनि गेजेरजों प्राइम मिनिस्टारनि सागनगिरिफोरनि आसाम सरकारनि लोगोसे भारत नाङै जेसेबां सोमावसारगिरिफोर दङ बिथांमोननो जोंनि मोनसे कनक्रिट मोनसे मेसेजआ थांगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि डिमान्डआ फैबाय थानाय समा जाफुंगोन बेखौनो मिजिंथिबाय आसा खालामो जोंनि बर' फरायसा आफादनि बिश्वनाथ जिल्लानि बे मोनथाम आन्सलिकआव थानाय इस्ट वेस्ट आरो हेलेम बे मोनथाम आन्सलिकनि रायजो राजाफ्रा दिनै जिहेतु स्टार्ट जाबाय फैबाय थानाय 7 अक्ट'सिम बे हाबाफारिखौ मावफुंगोन जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां लाइजामा प्राइम मिनिस्टारनाव सहैगोन आरो बे हाबाफारिखौ कन्टिनिउलि सानफ्रामबो थाद'नाय गैयाजासे 10-20 खानबाबो सानफ्रामबो जेन होफैनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा राहा लायो जाय होफैयाखै गावबागाव फैनानै बे लाइजामखौ होफैयो बेखौनो मिजिंथिनानै मोनथाम दख'राजों 1,200 हरगोन सारजों मोनथाम दख'राजों 1,200 हरगोन जोबोद मोनसे गोख्रों आरो बेखौनो मिजिंथिनानै फैबाय थानाय सान 7सिम आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन जोंनि दख'रानि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफ्रा गावबागाव फैनानै जों लाइजामखौ हरफैनाय राहाखौ लायो आन्सलिकनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौनो मिजिंथिनानै बे सोमावसारनायाव बाहागो लानाय आरो आंखौ बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि बे लाइजाम सोनाय हाबाफारिनि बिबुंथिखौ आं फोजोबबाय आरो लाइजामखौ जों सोनो थाखाय आवगायबाय Kenapa kau ulang kena? Oh. Kenapa gini? Oh, mau kasih dulu yuk.